To खुलुमबाय लोगोफोर सार्भारानो ओरैबायदि प्रब्लेम जायोना लोगोफोर थ' नोंथांमोना बेफोरखौ दे गारनानै दा मेइन टपिकआव फैनोसै नोंथांमोना आंखौ सोंहरो दि खायफा खायफा सुबुङा माबोरै साबस्क्राइबारा एथबां ग्र' जाखो होननानै मोनथियालै लोगोफोर मारै ग्र' जादों थ' ट्रेन्डिं टपिकखौ एसे बानायदों नालाय लोगोफोर बेनिखायनो साबस्क्राइबारा दासान्दि एसे ग्र' जादों आरोना मिउजिकखौ माबायदि होदों होननानै नायनो नामा लोगोफोर नायनाय लोगोफोरनि आदा बायग' दिपनिखौ दामदों आरो लेपटपाव सार्भारानो मोजां नांखाया दै लोगोफोर जायफोर बिथांमोनहा एसे कुइसन खालामनो गोसो कुइसन खालामनो हागोन कपिराइटसो फैगोन नामाथाय मिउजिक होनाया मिथियालां बेथ' गैला आंना लेपटपा बारा दे नोंथांमोना माबोरै दं कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय चेनेला बिदि ग्र' जादों लोगोफोर आंनि मिउजिकखौ अफ खालामहरबाय दे माने एसे प्रब्लेम जायो आरोना ओइखारने ओंखायनो एसे अफ खालामनानै लाथ'नाय जाबाय गाज्रि मोना दे लोगोफोर मोखांखौ श' जायाखै लेपटपाव मानोबा आं लेपटपाव नायदोंमोन ना आंनि लाइभखौ नै लोगोफोर आंनि लाइभखौ एसे नाय जाय हक लोगोफोर मोनसे ओरैबायसा कमेन्ट फैबाय थायोना आंनावहाय चेनेला माबोरै ग्र' जादों होननानै थ' ग्र' जानायखौथ' आं एसेबां मानि बुंनो हाया खिन्थु मालायबा मानो ग्र' जादों बेखौसो हमनो हायाखै दे लोगोफोर थ' कमेन्ट खालामलाय लोगोफोर दे जायफोर दङ कमेन्ट खालामनो हायाखै नामा लोगोफोर आङो कमेन्टखौ अन होदोंना होआखै आं मिथियालै लोगोफोर मेसेजथ' अन कमेन्टआ अन जाबाय दे लोगोफोर दे कमेन्ट हरलाय दे मानसिफोरा आयौ मारै जाखोलै नेमा अल मेसेजखौ आङो अन खालामबाय लोगोफोर दे कमेन्ट खालामनानै खोन्थाहर अननानै सोरबाफोर दङबा आङो नै लोगोफोर आंनि भिडिअखौ माबायाव नायगासिनो दङ माबोरै खालामगोन आंथ' बारा मानि आङो दिनैसो इउज खालामफेरदों नालाय लेपटपखौ बिनिखायनो मानि चेनेलखौ बारा बिदि खालामनाय जायाखै दे लोगोफोर कुइसन खालामनो गोसोबा कुइसन खालामनो हागोन जायफोर कुइसन खालामनो गोसो थ' जाय बिथाङा कमेन्ट हरदोंमोन बिथांनि कमेन्टखौ आङो नैबे आंना लाइभ कास्टमा जादोंलै लोगोफोरा सेस जागोनलै
लोगोफोर आं बेखौ नायगासिनो दंमोन दे लोगोफोर बेयाव माने बेयाव आंखौ नुवाखै आरोना माने जास्ट मा जानानै थाखो बेयो आं मिथियाखिसै लाइभआनो मारै बिदि जाखो केनेकुवासै र' लोगोफोर आं गोदान नोंसोरनो खोन्थाफिनगोन दोनै लोगोफोर दिनैसो फार्स्ट टाइम लाइभ फैनाय नालाय लोगोफोर एसे माने आनकमफर्टेबोल फिल जादों दे लोगोफोर लेपटपाव बेटारि गैलाना जाय हक जिखुनु नै लोगोफोर बे आंनि चेनेल नोंथांमोनहा मिथिखायोना माबोरै ग्रथ जादों नोंथांमोनहा मिथिखायो बे पिक्सारानो बेयाव माने क्लियार फैयाखै आरोना मा जाखोथाय पिक्सारानो मानो बिदि जाखो दे हा फैबाय लोगोफोर आं मानि पजिसनखौ चेन्ज खालामगासिनो दं दिनै लोगोफोर एसे लेट फैदों बेयाव लेपटपाव नुबाय माबायदि जादों दा माने माबोरै खालामनो बेखौनो जेबो मिथिखाया दे लोगोफोर गोबावजों खनसे लाइभ फैबा बिदिनो जायो फेसबुकनि सोमोन्दै भिडिअ लाबोनो नामा लोगो फेसबुकनि सोमोन्दै जायफोरनो फेसबुक नांगौ आयै मा जागोनलै बे सारभारा 10 जन फैबाय लोगोफोर लाइक खालामनानै होदे एसे अननानै लाइक खालामनानै हो जायफोर बिथांमोनहा चेनेलाव गोदानै फैदों आरो साबस्क्राइब खालामबा खालाम लोगोफोर आङो बेक साबस्क्राइब खालामहैगोन नोंथांमोनखौ जुदि आं साबस्क्राइब खालामोब्लाना नोंसोरखौ आङो भिडिअखौबो नायखायो दे थ' दानिया नोंथांमोननि मोनसे कुइसनखौ आङो क्लियार खालामनो हरखासै दे आंनि चेनेलनि साबस्क्राइबारा माबायदि मानि थाखाय ग्र' जादों एसेबां मानि ग्र' नोंथांमोनहा नुगासिनो दं साननै सानथामनि उनावनो एसेबांखिनि ग्रथ जादों आंनि चेनेला साननैयावनो 200नि बारा साबस्क्राइबार कमप्लिट जाबाय दे लोगो जुदि साननैयावनो 200 साबस्क्राइबार कमप्लिट जादोंबा नोंथांमोनहा मिथिखागोन सप्ता खनसेयावनो 1K जागोन दै थ' माबोरै जादों होननानै बुंबा ट्रेन्डिं टपिकखौ आङो थिखायो आंनि चेनेलाव नोंथांमोनहा मिथियो आङो मा स्टाइलाव माने भिडिअ हगारो दे लोगोफोर कार्टुन बायसाल' नायनानै थानोसैलै गाइस माने आङो मोनसे जिनिसखौ आन्दायबाय थादों आरोना लोगोफोर थ' जायफोर इउटुब चेनेल गोनां बिथांमोनहा मिथिखागोन जानांगौ दे नोंथांमोनहा ओमफ्राय मोनसे खामानिखौ ओरैबायदि सानो जानो हागौ जे उमुगा जेनेबा फर एगजामपोल आंनो हगारखायो नालाय आंखौनो बुंना लासै दैदेना उमुग बायदि खामायो उमुग बायदि भिउस मोनो थ' बे भिउस मोननाया गासिबो बेखार जोबदो लोगोफोर मानि थाखाय बेखार नोङो मिथिगौ ना माने जों ट्रेन्डिं टपिक हगारोबाबो जोंना गासिबो कपिराइटसो नांखाजोबो मालाय जाय हक लोगोफोर दिनै भिडिअआ बेखिनियानोमोन जुदि नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां नांदोंबा प्लिज लाइक शेयार खालामनानै गालां थ' फार्स्ट टाइम नालाय लोगोफोर एसे आनकमफर्टेबोल फिल जादों दे लोगोफोर गैला नै लोगोफोराना लेपटपानो गाज्रि जाबाय नै मारै जाबावनांगौ आंनि लाइफखौनो नायदोंमोन दै बारै माबायदि देखायदों गाज्रि जाबायलै लेपटपानो जाला दे लोगोफोर जुदि सोरबा मोनथियोबाना बे लेपटपा मा जादों खोन्थादो दोनथ'सै दे लोगोफोर नेक्स्टआव आङो भिडिअखौ लानानै फैफिनगोन गोजोन्थों बयनिसिमबो लोगोफोर जाबायखि जय हिन्द सुइस अफ थांबाय लेपटपाबो गैलाना नै
थ' जाय हक गाइस